जेरावबो जेरैबो गोजाम इंराजि बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान 2023 बोसोरखौ बरायनायनि असिलायै बे समनिफ्रायनो जायगा जायगा लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव रंजानाया जागायजेनदों। बे नोजोरजों दिनै माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय बेकि जंगल उच्च रेजर्टआव सुबुंफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होदों। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि थांनाय अक्ट'बर दाननि 2 खालाराव दावबायारिफोरनि थाखाय माहारियारि मानास हाग्रामानि गेटखौ बेखेवनानै होदोंमोन। अदेबानि गोदान बोसोरनि खाथि नोजोरावनो दायो मिथिंगाखौ मोजां मोनग्रा दावबायारिफोरनि लोब लोब सौफैनायखौ नोजोर होनानै रेजर्टनि बिगोमा हरिश रामसियारिया बेकि जंगल उच्च रेजर्टआव मोजां सुबिदा खालामनानै होदों। रेजर्टनि बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला दावबायारिफोरा बेकि जंगल उच्च रेजर्टआव हाबफैनानै बर'नि हारिमु दिन्थिफुंनायजों बर'नि माखासे ओंख्रिफोर जेरै अनलाजों दाउ, थालिर फस्लाजों बेदर, सबायजों साम', नारजि बायदि जाग्रा आदारफोरखौ मोनजागोन। दावबायारिफोरा बे रेजर्टआव मोजां सुबिदाखौ लानोब्ला नैबे मबाइल नम्बर 9707614012 आव थोंजों सुलाद लानो हागोन होननानै रेजर्टनि बिगोमाया मिथिहोदों। बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। खुलुमबाय। गिबियावनो बेकि जंगल उच्च रिजर्टनि जानानै बड'लेण्ड बुब्लि खौरांनि बयखौबो गासिबखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जानुवारियाथ' मोनफैबाय, जोंना नै गैलानो। जों दा रिजर्टआ जोंना थांनाय 2020 मायथाइनि 1 डिसेम्बरनिफ्राय जोंना स्टार्ट जादोंमोन, अपेनिं जादोंमोन। नै दा जोंना फैयै फैयै खेबथाम माने अपेनिं सेरेमनि खुंजाखांबाय 1 डिसेम्बराव। दा जोंना रिजर्टआ सोलिबाय दं। ओरैनो मा फेसिलिटि मोननाय जायो नोंथांमोननि रिजर्टआव? जोंनि रिजर्टआव बिदिनो बांसिन ट्रेडिसनेल आइटेमफोरखौ मोनो, जेरै अनलाजों दाउ, थालिर फस्लाजों दाउ, अमा नारजि, आरो बिदिनो प्राय ट्रेडिसनेल आइटेमखौ मोनजोबो आरो नांगौ बायसा। आरो लोगोसे चाइनिस आइटेम नांगौ जायोब्लाबो, माखासे मस्ला मस्लि होनायनि नांगौ जायोबाबो जोंनाव बेफोरबायसा फेसिलिटि होनानै जोंनियाव बर्थमान दंजोबो। ओरैनो मा हिसाबै लाखियो नोंथांमोना? जानायखौथ' जोङो ओरैनो जोंनाव भेजखौ जों माने थालि हिसाबैबो फानो, आरो लोगोसे बिदिनो सोरनोबा आलाकाट स्टाइलाव नांगौबाबो बिदिबाबो मोनो। जोंनाव ओरैनो भेजखौ जोङो नर्मेलि भेज थालियाव जों 150 लायो। फ्राय जों मानासाव जोंनियानो रेटआ गासिबो खमानो जानाय लोंनायफोरनिया। थाग्राबो दं नामा? जोंनाव थाग्रा दङ, थाग्रा दंजोबो। थाग्राया रुम दङ जोंनाव, कटेज दंजोबो। कटेज लोगोसे बाव आरो बिदिनो जोंनाव टेन्टबो दं। टेन्ट लोगोसे बनफायार खालामनो हानाय फेसिलिटि, बनफायार आरो अमा सावनानै जानाय, दाउ सावना जानाय गासिबो फेसिलिटि, ना गासिबो दंजोबो जोंनाव। नोंथांमोनाव दावबायनो थांनो थाखाय जिपसिफोरबो मोनगोन नामा फेसिलिटि? जोंनिफ्राय जिपसि जोंनाव दंजोबो, आरो जोंनाव गैजोबाबो जाबाबो जों एस'सिएसननि दारै, जिपसि एस'सिएसननि दारै जोङो गासिबखौबो जोंनि रिजर्टनि बेन्दोंनिफ्रायनो जोंनि आलासिफोरखौ जों गासिबखौबो माने जोंनिफ्रायनो दोबथिं होनाय जाजोबो। जिपसिया ओरैनो जिपसियावथ' 2500 लायो, 2500। लोगोसे बाव मानसिफोरनिफ्राय एक्सट्रा चार्ज लायो टल गेट हिसाबै, जेनेबा पार हेड इन्सुरेन्सनि नामाव। लोगोसे बाव रयेल्टिखौ बिदिनो होनानै पार हेड 100 करे रयेल्टि होनांगौ, आरो जिपसिनि गारिनि एक्सट्रा, आरो सोरबा एस्कर्ट लाङोबा एस्कर्टनि एक्सट्रा होनांगौ जायो। ओरैनो दावबायबाथाय पानबाङावबो थांनो हायो। जोंनिफ्राय भुटान हाजोआव लागेथ' थाङो, ओरैनो मटनगुरियाव लागै फ्राय थाङो। बेहाय 3 घन्टासो जायो बेरायनाया। आरो नों पानबां होरियाव थाङोबाथाय सानसे नांगौ जायो। बेखौबो खालामहैयो। आं बेखौनो बुंनो सानोदि बयबो जोंनि मानासाव बयबो फै लोब लोब। मानो होनबा जोङो मानासाव बिदिनो बहुद नायनो जिब जुनार गासिबखौबो नुजोबो, समायना मिथिंगाखौ। बोसोराव फैजायो बयबो, आरो थानो जानो गासिबो फेसिलिटिखौ जों होगोन। लोगोसे गामियारिफोरावबो बेरायनो थाखाय सुबिदा दं। बिदिनो गासिबो सुबिदाखौ जों होनो हागोन आरो नांगौ बायसाखौ। लोगोसे बाव सोरबाफोर फैनो उसुबिदा, गारिफोर गैयाबाथाय स्टेसननिफ्राय लायनांगौबाबो जों लायगोन। लांलाय लाबलाय गासिबो खालामगोन। लोगोसे लांलाय लाबलायनि चार्जआ एक्सट्रा जागोन आरो बेयो। नोंथांनि कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन नामा बेयाव?
आंनि कन्टेक्ट नाम्बारा 9707614012 आरो नङाब्लाबो 9101749562 बे मोननै कन्टेक्ट नाम्बाराव खालामबानो आंखौ मोनगोन। रुमखौ जोङो दायो 3500 रायो, लोगोसेबाव माखासेखौ रायलायनायनि गेजेरजों जोंनाव खमनिबो दंखायो, खमनिबो दं, 3000निबो दं, 3000 बिदिनो 4000निफ्राय लानानै स्टार्ट आरो सिङाव लागै दं, ओमफ्राय टेन्टफोरा 2000 बिदियाव लायो। माने 4000निफ्राय स्टार्ट खालामनानै 1000 लागै जोंनाव फेसिलिटि दं आरो थानायनि जायखिजाया सुबिदा दोननो हानाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।